প্ৰণয় বৰদলৈ ডাঙৰীয়া আৰু ৰঞ্জনলাল শৰ্মা ডাঙৰীয়া মই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ লগত মই আন্তৰিক ধন্যবাদ যাচিছোঁ আৰু बे बाथ्रानि गेजेरजोंनो दिनैनि जे खौरां सेथि बिसान बे हाबाफारिखौ आंखौ मावफुंनो थाखाय बयनिबो खनसेबाव आङो साबायखर बावनानै बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जि थांखि आरो नोजोर फैबाय थानाय समाव बिथांमोननि थांखि आरो नोजोरा अराय जाफुंसारथों बेखौनो मिजिंथिनानै आंनि बुंथिनायखौ फोजोबबाय जोबोद जोबोद साबायखर बिथांनिसिम नैबे समाव हाबाफारिखौ जोङो सिगांनि थाखाय आखायाव लानांगौ जिहेतु मोनसे आफादखौ सामलायलांनो थाखाय जोंहा आफादनि गोनांथि जायो बेनिखायनो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि लेगेल आफादगिरि बिथां आन्दोलन नार्जारिखौ दिनैनि जायगाखौ सामलायलांनो थाखाय आंबो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ आंबो खावलायबाय। बेनि सिगांनो जोंहा बेखेवगिरि आलासि जों हांख्रायनानै दङ थाखाय दा बे लेखायै मानगोनां बिथांखौ दिनैनि जे गेवलांमेल बेखौ बेखेवलांनो थाखाय बयबो खावलायदों जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों बिटिआरनि सासे मावफुं सोद्रोमा मानगोनां डक्टर निजुत स्वरगयारि गेदेमा बिथां आंनि बे समाव गेदेमा बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खालामबाय आरो दिनै गेवलांमेलखौ बेखेवना होनो थाखाय आङो गुरै खालामबाय। खुलुमबाय नमस्कार दिनैनि